못하겠습니다. 나중에 현금증 사오래전 이제 못하겠어 아마 마모나는 이시는데 저는 지금 알아보면 근데 이시는 사오래전이나 그러면 이시의 부끄러운 노래와 기복의 콤치 공정되는 위치라는 공정되는 문화들과 공정되는 위치라는 제가 이거 막아야 조금만 나가 지시기가 이게 나가 우리가 어쨌든 우리가 되는 이 정도는 글쎄 이번에 나타났지 아주 여기가 다음 시간 가지고도 어떤 사람이 아무것도 없는 게 뭐야? 응? 가시네. 자자요. 안에 되는 이메일로 살아있는 가게 앞으로 나가 안 와서 칼라만 인터뷰를 하고 그다음에 다음에 다음 살아나는 하게. 나 시장 안에 저는 코크라질라니 너그 아파트 이장고 카오를 나기도 야때 비타나 저는 그 조금만이 우대서 보고 심어장에 부탁하고 한번 자체 위치 아래 좀 지금 정말 자체 의자의 위치에 이제 그냥 밑장고 카오를 넣어서 Jadi, ada ni develop, develop sekali. Jadi kita ni buat komiti pada soalnya. 우리는 그래. 시간이 양나 아직 들어와. जोंनि डिस्ट्रिक्टनि गोबां दैदेनगिरि ब्लकनि दैदेनगिरि प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरि ग्रुपनि दैदेनगिरिया गोबां जोंनि पार्टिनि दैदेनगिरि लोगो आरो बेवहायनो दिनै बे आल'सना चक्र एबा बे सावरायनायाव जानो हानाय जोंनि नैबे आलारि हाई स्कुल रूम नम्बर 1 रूम नम्बर 2 बे मोननै सेन्टारनि जोंनि भटार्स नोंथांमोन लोगोसे बे भटार्सफोरनि गेजेराव दानानै होजानाय बे रूम नम्बर 1 नि मानगेदेर बुथ कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो बिथांनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो रूम नम्बर 2 नि बुथ कमिटिनि मानगेदेर आफादगिरि नेहाथारि आरो बिथांनि दैदेनगिरि लोगो नोंथांमोन दा जोङो दिनै जिहेतुके बिटिसि इलेक्सना एकदम खाथियाव सफैबाय जोंनाव जिहेतुके नैबे सेप्टेम्बर आगस्ट मासआथ' गैखालानो सेप्टेम्बरनि 20 आगस्ट अतिरिक्त 20 आगस्ट जागोन इलेक्सना आरो जिहेतुके नटिफिकेसना 25 तारिखआव गथाय जागोन दा कनफार्म बुंनो हाया बेबायदि मोनसे अनुमान खालामदों आरोना डिसि अफिसनिफ्रायथ' दिनै 21निफ्रायनो होनायनि खोथाखौ बुंदोंमोन खिन्थु बिसेस माने इलेक्सननि माखासे खामानिफोरनि थाखाय हयथ' एसे फासयगोन बेबायदि हिसाबै 25नि खोथाखौ बुंदों दा जाय हक जेब्लाखि नटिफिकेसन जाया मानो दा नैबे सेप्टेम्बर दाननि गेजेरावनो सरकारा दागोन एबा चिफ मिनिस्टारा स्वयं गाव मोनसे बुंबाय जे माने दुर्गा फुजानि सिगांनो बिटिसि सरकारखौ दानाय जागोन दा बेबायदि हिसाबै जिहेतुके 29 तारिखआ फुजा बेनि आगोल सरकार दागोनब्ला इलेक्सना निश्चय 20 21 तारिखआव जागोन बे मोनसे अनुमान खालामनाय जादों आरोखि जाय हक दा होनब्ला जोंनाव आखायाव 1 मासनि एसेल' बारा समय दंसै दा नैबे समावनो जोङो जोंनि पार्टिखौ लोगोफोरखौ 2025 बिटिसि बिसायख'थिनि जेनाखि
polisi, derhanagi polisi, ke polisi takai moनसे पार्टीनि हाबाफारि बायदि जोङो बुथ कमिटिखौ सांग्रां आरो सक्रिय खालामनो थाखाय जोंनि बे मिटिंखौ लानाय जादों। दाख्लै जोङो बिटिआर कमिटि हिसाबै दतमा ब्लकनि जयेन्ट एक्जिकिउटिभ सावरायनाय मेलाव लानाय थांखि बायदियै प्रत्येक बुथ कमिटिजों बायदि सावरायनायनि मोनसे थांखि लादों आरो बे सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोननि हाल-सालखौ जोङो मिथिनायजों लोगोसे नोंथांमोना बोरै खामानि मावनांगौ बुथआव नोंथांमोननि दायित्वखौ जों एसे नोंथांमोननो माने गथायना गालांनो नागिरदों। ओरैनोथ' जोङो दानायनि उनाव नोंथांमोनजों माने एखेबारे बे बुथ कमिटिनि मावनांगौ हाबाफारि बेनि सोमोन्दै जोङो माने मोजाङै स्पष्टयै बेबायदि मोनसे सावरायनाय बेबायदि हाबाफारि लानो हायाखै। दा जिहेतु इलेक्सना एकदम खाथियाव सफैबाय नोंथांमोननि खामानिया बांबोबाय आरो नोंथांनि दायित्वआ माने एकदम सम्मुख मोखांफोराव सफैबाय आरोखि खाथियाव सफैबाय। दा बेबायदि हिसाबै जों नोंथांखौ दिनै खावलायनानै सानबाय। जाय हक इलेक्सनाव देरहानांगौब्ला पलिसि हिसाबै बुथ कमिटिनि सायाव गोबांथार दायित्व दङ बेखौ नोंथांमोनहा अनुभब खालामनांगोन आरो नोंथांमोना आफादगिरि साफ्रोमबो सोद्रोमा गथाय मोनसे बुथआव 25निफ्राय 30 जन बेबायदि कमिटियाव दङ। दा बिथांमोना खालि इलेक्सन टाइमावल' नङा जोंनि जेनाखि बुथनि सिङाव थानाय प्राइमारिजों बुजाफरा खालामनानै बा प्राइमारिया बुजाफरा खालामनानै जोंनि बुथ सिङाव थानाय जोंनि बेसेबां भटार स्टाडि खालामनांगोन। दानि दिनाव बोज्रेद खालामनायबो मोनसे माबासो सोलिगासिनो दं जोंनाव। खालि दतमा समस्ति नङा बे बिटिसिआवनो बेबायदि मोनसे परिबेस फैगासिनो दं आरोखि। दिनै माने थाखा फैसा होनानै गुबुन पार्टिफ्रा थाखा फैसानि प्रल'भन होनानै माबा मोनसे होनाय प्रल'भन होनानै बहुद खोथा दङ।